फाइनली हमें डिग्री मिल गया। ग्रेजुएसन जोब मालाय बिथाङाबो ग्रेजुएसन जाबाय बिथांमोनाबो पलिटिकेलाव बेहा बड' जागोन हादुङाबो ग्रेजुएट जाबाय पलिटिकेल साइन्सआव सोर दंबावो सांमा कुछ बोलो नोंसोर खालामफिननांगौ जाबावैसो फिनाङा गावनो जाबावैसो नै फिनाङा बेफोरलाय जाखायोना मिथियालै फिरिसमोना दा जोंना जोबनानै थांजोब्बाय मानसिफ्रा सनजितजों एसे गोबावनि उनाव लोगो मोनबाय आरो दिनै लोगो मोनजोब्बाय ओमफ्राय बे सांमाया बर'थ' रायज्लायनो रोंखाया कुछ बोलो ये मिनिसो फाला ज' फट' लानांगौ फै हेडमास्टार फैद' स्टेचुआ बैयाव साबसिन स्टेचु दंना उपेन्द्रनाथनि बैथिं थांसैथ' मेथाइ जाग्राफ्रा औ जासिमसै दिनै दा जों जानो नागिरदों मा दं बाहाय मिथिया आरो ओमफ्राय खेवनानै नायनोसै दै मोनसे ओमफ्राय नैबे जाग्रा मोनसे बक्सआव मा दं ना खेवनानै नायनोसै कुछ बोलो आज मन ही बहुत खुश लग रहा है पता नहीं कैसा महसूस हो रहा है मतलब खुद का हार्ड वर्क करके ना ये सब ड्रेस पहनने के मिले से ना मतलब क्या बोलेगा मजा ही अलग है कुछ बोलो गेजेरावहाय मजा ही अलग है फाइनली बहुत मेहनत करने के बाद ग्रेजुएट किया और दिन रात पढ़ाई किया और आगे भी बहुत मेहनत करेंगे अच्छा करता है सब ऐसे ही मेहनत करे और लाइफ में मतलब सक्सेस बन जाओ अच्छा नै आं दा खेवनोसै मा दं नायनोसै जानोसै आरो मा दं इउनिभारसिटिया जोंनो माबा खालामदों पेकेटनिसो औ बे मा जिनिस बादाम ना आं सानदों ओमफ्राय नैबे केक मिस्टि बायदिसिना दं ओमफ्राय नैबे फ्रुटिबो दंलायलायो बेखौ मा होनोमोनलाय गणेश लादु औ ओमफ्राय नै फ्रुटि दं बेनोसै ओमफ्राय बैलाय बे मा बुस्थु बैयो चक्लेट बै सुइंगाम नामा बै पेकेटआ नो दिस इज क्या है चिली सॉस टोमेटो सॉस सुनो ये जो है पूरी आलू गाजर हाँ बहुत ही बढ़िया है और स्पेशल सबसे सेहत के लिए ना ये बादाम है और बादाम तो आपको तो जानता ही है गाना बादाम बादाम कच्चा बादाम नहीं ये पक्का बादाम है पक्का बादाम और ऊपर से ये सबसे हेल्दी है फ्रूटी हेल्दी जाहैदों और ये टोमेटो केचप आई लाइक दिस वेरी टेस्टी बिथाङा जानायाव बिसि बेयो जेबो होनथ'ला औ मोखाङा जोंजोबो सान्दुङाव दा जों नै बे ड्रेसखौ गाननायखौ गथायफिननो फैबाय आरो 500 थाखा मोनफिनगोन नामा मोनफिनगोन आरो बे ड्रेसखौ गथायनांगौ बेनि उनावसो डकुमेन्टस मोनगोन दाबो मोनथ'वाखै नामा सार्टिफिकेटआ कानसाया आयौ हेन्डसाम नुसिबाय गुफुरनो बिथांमोना डकुमेन्टस नेनायानो बैग्रिसो जानानै टाइम पास खालामगासिनो
Hello guys. अजियाथ' माबा रागा जोंलागासिनो नै डकुमेन्टस मोनैनो आदसा एक्साइटेड नामा डकुमेन्टसखौ माबादि नुदों बेबो मोनसे आरो फट'ग्राफार जोंना माबादि नुनानै दंथाय बिसो एक्सपेक्टेशन बादि बिथाङा नै बायदिखौ लाबोआखैनो बियो अजया होमबा बेहा गैया बिथांमोनहा सार्टिफिकेट मोनगोनखाय खुसियानो जोब गैया बिथां होनदो माबाफोर स्पिच दिनैहाय जेनाखि डिग्री लेभेलनि जेनाखि पास जादों भाइस चेन्सेलरनि आखाइनिफ्राय मोनबाय बा जोङो ओरैहाय गभर्नरनि आखाइनिफ्राय मोनबाय जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दाहालागै जिबनाव फुरा फर्मेल प्रेस खालामना फैदोंमोन प्लास औ जेनाखि खेबसे गोबावनि उनावहाय मोनसे मोजां लोगो लाज्लायनो समखौ मोनदों बेनिखायनो थांबाय थरलाय इउनिभार्सिटि जोंनि गभर्नरखौ कनभकेसन प्रग्राम खुंनानै होनायनि थाखाय आरो बेनोसै बिथांमोनहा फट' लानो फुरा रेडि जोब आरो ना जोङो दा डकुमेन्टस नेगासिनो नैबे रिसिप्टखौ लानानै ओमफ्राय बैयाव बैग्रि जागासिनो दोङो बैग्रि जानानै बेयाव टाइम पास एसे मिथिंगानि बारहावायाव गोजोन गोजोन थादों जोङो ओरैबो देखायहरदो बैग्रि जागासिनो क्लाबफोरबो दंलै आजां गाजां औ नै माने जोंना सेनान्स कलेज नालाय ओमफ्राय सेनान्स कलेजआ दाबो रानथ'वाखै जोंनिखौ दा नेक्स्टआवसो रानगोननो आफटार जा खस्थ' मस्थ' लाइन जानानै सान्दुं गोसायाव आंबो मोनबाय नै मोनबाय जोंना जाखां लोंखां बानायखां बेसेबांबा गोबाव नेनांनानैसो मोनबाय बिराद खस्थ'नि गेजेरजोंसो मोनदों बेखौबो लाइन जालायनानै सान्दुङाव ओरैनो फरायनानै पास जाना मोनबावाखै लाइन जानानैसो मोनदों बिथांमोना मोननानै खुसि जोब्बाव ओरैजाय मोनबाय दा बिथांमोना मोनजोब्बाय ग्रेजुवेसन सार्टिफिकेट ओमफ्राय खुसि जोब आरोना कुछ बोलो फाइनली हमें डिग्री मिल गया 2020 पास आउट पीपल हमें डिग्री बड़ा हो गया नौकरी मिलेगा नौकरी के लिए अनएम्प्लॉयड पीपल व्हाट डज दिस वन व्हाट टू से डिग्री अब हम जॉब मार्केट में हैं बट स्टिल वी आर अनएम्प्लॉयड ओके so many people thousands of people are unemployed बहुत अच्छा लगा इतना दिनों बाद दोस्तों से मिले even you Mr. Connect मिस्टर केनक केनक। मिले हाँ Connect बसुमता अच्छा लगा तुमसे हाँ। मिलके नोंथाङा बुंहरलाय एबार उदै देरजोब्बाय नामा दानसोरालाय आदौ डिग्री सार्टिफिकेट मोननानै मारै मोनखो फाग्ला बिदि जों खस्थ' लिरसे लिरनानै 62 पइन्ट गोजोननाय दं जोंहा